नाथाय नाय सोराबा बे बिफाफोरनि गासै जोंनि लागै मावनायफ्रा बिफाफोरनि गासै जोंनि सायाव खस्थ' खालामनायफ्रा दिनै नाय सोराबा जोङो बेफोर फिसा गिफ्टजों जोङो होनानै बिथांमोनखौ गोजोन होनो हानायनि जोङो नङा। नाथाय नाय सोराबा दिनै बिथांमोना जोंनि लागै गोबां मावसोयो आरो जोंनि न'खरफोरखौ आरो जोंखौ गोथाङै दैदेनलांनो थाखाय आरो जोंनि लागै बिथांमोना गोबां संसाराव मावफुङो आरो नाय बिथांमोना गोबां जोंनि थाखायनो बेबायदि खस्थ' लानांगौ जायो। नाय सोरबा दिनै बे बिफाफोरनो होनो थाखाय जोंनि आखायाव मुंफोर गैया। नाथाय गथायनि सोरबा बे बिफाफोरनि गासैबो बेंसोनाय देहाफोराव बिफाफोरनि गासै न'खर सालायनायफोराव जोङो बे बिफाफोरनि सायाव दोनदों। दिनै जोङो नोंनियावसो आसा खालामदों सोरबा बिथांमोननो लागै जोङो मोजांथार गिफ्टफोरखौ जोङो लाबोगोन आरो बिथांमोननि बेंसोनाय देहाफोराव नोङो गोजोननायखौ नोङो नुफैगोन। नाय सोरबा हामबायनो जोंनि लागै नोङो बेबायदि मोजांथार बिफाफोरखौ नोङो जौगाहोबाय आरो जोंनि लागै बेबायदि मावसोनो हाग्रा बिफाफोरखौ नोङो जोंनो थाखाय होबाय। हामबाय नों सोरबा बे बिफाफोरखौ नोङो जोंनि थाखाय आरो बिफाफोरनि अननायावनो जोङो दिनै सानफ्रोमबो बे संसाराव जोङो संसारखौ मोननो हाबाय आरो गासैबो बे समसिम जोङो जौगाबोनो हाबाय। हामबाय नों सोरबा बेबायदि मोजांथार जोङो बिफाफोरखौ जौगानो थाखाय गासैबो बिफाफोरनि लाइफखौहाय जोङो आसिरबादयावहाय गथायना फैदों। नोङो बिथांमोननि सायाव नोङो गावनो नोजोर होगोन आरो बिथांमोननि गोजोननायखौ नोङो लाबोफैगोन। नाय सोरबा बे समाव जेसेबांनाखि बिफाफोरखौ संबाय साफ्रोमखौबो नोंनि बोरजों संगोन आरो थाबोनाय जोंनि गामिफोराव थाबोनाय जेसेबांनाखि बिफाफोर दङ साफ्रोमखौबो नोंनि बिफाफोर बिथांमोननि थाखाय दिनै जोङो मोजांथार गिफ्टफोरखौ जोङो लाबोनो रोङासै। नाथाय बे समाव जोङो हाजासे नोंनि मुंखौ लानानै जों बिफाफोरखौ हामबाय नों सोरबा बे हामबायनायखौनो जोङो बे बिफाफोरनि सायावहाय होबाय। गासैखौबो जोङो नोंनि आथिं गुदियावनो गथायनानै होबाय। हामनायफोरखौ बुंब्ला जों ख्रिस्ट'नि मुङै आमेन। अन्नानै बयबो जिरायनो हासिगोन आरो बिफाफोरखौ बनायदो अन्नानै गावगासिनो 제가 뮤지션도 practice करने जाए